क'क्राझार हाबरबाय गोरों जानो हायफोरनो आबुनि लगे लगे आं जोंनि दखाननि बागैबो आं सामुखलाय दङ एज ए ससियेल वार्क आबुनि साथे साथे जोंनि बुबाग्रा जे थानसा होनाय रिंमानि आं थानसायाव जोङो मा फायगोन होमबालाय जोंनि फिउचारनि बागै जोंनि अस्तित्व रक्षा खालामनायनि बागै जों रादाबिफ्रालाय नाङै दंखा आं थानसानि रिंमुङावबो आं बया फैसाबाय नोंखौ बाहाय मा दं दिनै जे आसो खस्थ' खालायो बोरै रगबो गासा ट्रेनाव अमा हायके जागा जागे जायगा थांलाय दंलायो नोंलाय बाबा हाय वान सुक जे अमा हाय खस्थ'नि बोथाय बोसोर जराते बोथाय थाइनो हाय मा दं औ बोथायथ' बुंनो बावसोना जों सिगां बोसोरै गायदोंजे बुखाङा जानाय बुखाङा जायगाय तरखायजा आबाद याबोल'सो जों बोथाय मा जानाय हाया जाबा बे सिगां जों बोसोरैसो गायनाय बुखाङा जायोना नांनाय हाया दा ओंखाय बाक्सा दा वान सुक माना जे दल दलखाय ट्रेन बाय गाय थांलायो आसले जों मा बावखांनानै बागै थानिया चिनि बागै बेलेग चिनो दुखु नांनायनिखौ गामनि हुमालाय चिनि हाव दंमैसो चिनि सिनि मुं गोमाय दंखा जों मुं सासे मालिया बे चिनि सिनि मुंना जों रखा खायनायनि बागै जों सिनि थांना नांथावखा बे चिनि कन्स्टिट्यूशननि राइट आर्टिकल 2 and 3 व चिनि सेपारेट स्टेटनि राइट दं माने मुसलमान जों दांबाय नायबा थाबन बागै जों चिनि अस्तित्व रखा खायनायनि बागै जों बिनि थाङै दङ दिनाव बिदानो जाहाथे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ चिनि फोरोंखाना आरोना